सरकारनि बायरे पोस्टिंआवथ' थानो सुबिदा करि आरोबा ओमफ्राय केबला दङ न साख्रि खायमानो जार आपके हिंसाय अब राज्य सरकार हो न अब दायित्व ना हो रही चाकरी मारी नहीं ओमफ्राय उसको सीएम फाइट कर सीएम फाइट बिनि सीएम ने तहविल होते रंग जकलांखना 5 लाख kan 5 लाख लांखना अब कहीं और स्टेट गवर्नमेंट ने रंग चीफ मिनिस्टर ने तहविल होते वो 5 लाख और जकलांखा ठीक है তাই আবনি পরবর্তী সিদ্ধান্তম সাহায্য খাইমান আবো রাজ্য সরকার যে রুলস সময় সে অনুসারে কোনো কাজ নাই প্লাস বিনি বাগিবো চাকরি নাতে ক্লেম খাইতি जों दिनै आरोबाव थैजानाय शहीद बिजयनि नगाव फायलायमानि एकमात्र मनो कारण बिजय देशनि सुरक्षानि बागै भारत चीन सीमान्तआव डिउटि खायदोंमोन आ जायगायाव देशनि बागै बेनि आत्मबलिदान खायसा बेनाबो एकदिगिया बिजयनि बिहिग बुसा मुवाबो फाटाखौ हौनो लगे लगे जों त्रिपुरानि बर' राव सारा देशनि बर' राव बेनि बागै जतन खामो फैयाबा একই ভাবে বো একজন বীর শহীদ জওয়ান দেশनि बागै बो दिनै जीवन लांखा आवन बागै जों गर्व अनुभव खायो दिनै जों अरबो फायै बुमा बुफा बिहिरक तै बुसाची खनसा मालायै जों बावनो एकमात्र सान्त्वनारिबो ओमफ्राय मनसाव केन्द्र सरकार এবং त्रिपुरा सरकार शहीद बिजयनि जे आत्मबलिदान आबो जों पगलाक এবং केन्द्र सरकार হইতে राज्य सरकार হইতে बिनि आत्मबलिदाननि बागै सरकारनि जे रायजो दंमोन केन्द्रनि राज्य सरकारनि रायजोआरि जों जत रकम भावे सर्वोच्च भावे जों आबो सहयोगिता खायनाय सहायता खायनाय बाय दिस टाइम दिनै राज्य सरकारनि पक्ष থেকে स्वयं मुख्यमंत्री फायै सान्त्वना खायलांखा ओमफ्राय बिनि मुख्यमंत्रीनि त्रान तहविलनिबो रां किसा मिसा आबाद याफार खालांखा किन्तु आबो किसुयाखौ केन्द्र सरकारनि हইতে मिनिस्ट्री अफ डिफेन्स हইতে बिनि जा किसु मानथाय दंमोन पाइ पैसा आबो दापे दापे आबो हिजाबनाय आबो बागै कुनु सरकारबो नंलाक हेंगा जों त्रिपुरा सरकारबो जों जा खायनानै दंमोन आबो जों खायनाय এবং बिसेसलायै बिजयनि बिहिरकनो खायसे चाकरि इनान बागै जों जत दिग दिए चेष्टा खायनाय हय चाकरि हय केन्द्र सरकार दिनाय आयगाबा जों केन्द्र सरकार दंनो दिनानि सुबिदा त्रिपुरा करि हायाखै त्रिपुरायावनो जाते बिहिरकनो खायसे चाकरि बाहायगे दिनाय आबो जों ठीक खायै आबो इनानि चेष्टा खायनाय ओमफ्राय बिनो साधु शान्ति फाइनाल 17 तारिख ना 16 तारिखआव अंनाय गाहाम खुंखाय अंथों जों जत अरण्य पारा प्रतिबेशी दिनै जत साजा बाबायनि जों जाते सुबा खायलाय दंलायो ओमफ्राय जाते खाय बिनि आत्मा शान्ति अंथों बिजयनि आबो थाबो नायमो आसुनो सर बिनि